दा गुजरातनिफ्राय आसामाव थांगासिनो दङ थाबायनानैसो 9 जन गारि मोनासै माथो लामाफ्रावबो जेबो बास मोनासै दहाय आरायटानिफ्राय थाबायदोंमोन उफाय गैया थाबायाबा माथो खालामनो नाय गुजरातनि लकेसनफ्रा आसामसिम हान्थिनोसै गुजरातनिफ्राय गुजरात बड्रा डिस्ट्रिक्टआ बड्रा गासिबो चिरां डिस्ट्रिक्टनि गोजा आंना बिजनि माबानि कुमारसालिनि ओमफ्राय नैबियो बिजनि मंगलियाननि ओमफ्राय रौमारिनि सानै दं बङाइगाव रौमारिनि ओमफ्राय बिजनि मंगलियान सेवराबारिनि साथाम दङ सान्दुं गोसाथार मा अबस्था जाबाय मानसिफ्रा गोलोमफुजोब्बायलै माथो 22 दे थाबायनांगौ आथिंफ्रानो आदेरब्रावनो मोनजोब्बायनो जिउआल' बारग'थोंसैलै ब्रमोन ओंखाम उखैनायफोरखौ जेबो सानला पुलिसफ्रा लामायाव लाखिदोंमोन दहाय बड्रायाव माबायाव गुजरातआवनो लाखिदोंमोन आरो ओमफ्राय हगार हरफिनबाय थाबायनानै थांनो आसामाव होननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय सोंबाय अबेनिफ्राय फैदों मादों ओमफ्राय जेबो प्रब्लेम गैला हगार हरदो आरो पुलिसफ्रालाय जेबो होनासै नै गरमजोंनो मायदि खाना लाबायो नैबेनो रौमारिनिया बासबो खारदोंमोन ओमफ्राय लाखिनाय अर्डार गैयाना लाखिनो मोना माने मबाइल चार्जार होनो माने बेथ' प्रब्लेमा लोगोर जाबाय लामाफ्राव सेन्टार लाइटफोर दंना बेफोरावनो कानेक्सन खालामनानै होनांसिगोन जानायनि बेबस्थाया दखानफोरथ' खुलाखा नालाय बेयावनो जा मोनजायो मेथाइफोर बायनानै जानोसै ओंखामथ' मोनजाखाला ओइ माखासेफ्रा थाबायखौनो हाया नै जों साथामाल' आवगायबाय नै साइकेल लाबोबानो जायोमोन ब्र साइकेलखौ लांनो हागौमोनलै नाथाय दखानफ्रादि बन्द'ना साइकेल दखाना अहाय बायब्रबना मोननो नङाबानो साइकेलखौनो गंसे गंसे बायनानै लांजागौमोन 9 जन दंमोन नालाय मानसिफ्रा नोंलै जोंबो हानजागोन बिदिनो मोजाङै थालाबानो जाबाय मोखां सुनानै लाग्रोसै एसे थाबायफिननोसैलाय सोरबा सोरबा नै जिरायबाय हालानो हराव बहा थागोन हराव माने जों ब्र हरावबो थाबायगोन गाबोन सानफ्राव 2 घन्टासो नुगोन आरो एसे जायगा मोजां लानानै दे होमबा लाइभखौ दोनथ'लायनोसै मबाइल बेटारि चार्ज गैया प्रब्लेम जायोना चार्ज होनो दिगदार बाय बाय